खुलुमबाय गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनांथाव सल'बाथा मोनसे जेराव आं नोंथांमोननो सानै हौवा हिनजावनि बाथ्रा नोंथांमोननो आं खोन्थागोन माबायदि बिसोरो माने गावसोरनि नांगौ बुस्थुखौ माबोरै लाबोनो गोनां जादोंमोन। हौवाया गेरेज गंसेयाव खामानि मावो आरो बहुत खम फैसा मोनो जे माने जायखिजाया बिसोरो कुनु मथे हौवाजों हिनजावजों माने सलायना जाबोदों आरो बे मानसिनि हिनजावा जोबोद समायना आरो खानाया ओरैबायदि गोलावमोन माने गामि खाथिनि मानसिफोरा बयबो होनोमोन जे नोंनि खानाया मानो एफा मोजां माबोरै मा फोनो मा मायो नाथाय हिनजावा खोब सहस सरलैनो होनोमोन जे आंथ' जेबो फोना आंना खानाया नै बिदिखा होननानै। सानसेखालि मा जादों बे हिनजावनि किलिपा माने बायनानै थानायसै आरो गंसेल' किलिपमोन नालाय दा खानायखौ माने खाथुमनो माबानो खोब दिगदार मोनबाय बे हिनजावा। मोना मोना हौवाया खामानिनिफ्राय फैबाय गिदिंनानै फैनायाव हौवाखौ बुंबाय गावनि प्रब्लेमनि बाथ्राखौ जे ओरैथोरै आंनि खानायनि माबाया किलिपा माने बायलांबाय गंसेल'मोन दा आंनो खानायनि किलिप नांगौ। नाथाय बे टाइमाव हौवानाव गरसेबो फैसा गैया आरो हौवाया माने गावनि घरिया साननैनिफ्रायनो बया जानानै दंमोन गाज्रि जाना दंमोन घरिया आरो बेखौनो हिनजावनि सिगाङाव खोन्थाबाय जे आंनि घरियानो मोजाङै सोलियाखै साननै जाबाय आं बेखौनो फाहामनो हायाखै दा नोंनो आङो माबोरै किलिप गंसे लाबोनानै होफैगोन। बिदि सानैबो रायज्लायनानै जाखांनानै हराव उन्दुना थानायसै। अखानायै फुङाव हौवाया खोब सानलांबाय थाबाय माबोरै हिनजावनो किलिप गंसे लाबोना होफैनो हागोन होनना। बिदिनो लामा लामा थांबाय थानायाव लामा जिङाव नुबाय जे घरि फाहाम बेयाव घरि फाहामनाय दखानाव बियो हाबलांबाय हाबलांनानै गावनि जि बोराय घरि दंमोन बेखौ बियो बे दखानाव फाननानै बिनि जिङावनो आरो गंसे किलिपनि बिदि दखान दंमोन बे किलिप गंसे बियो बायनानै लाबोबाय आरो खोब खुसि जाबाय बियो दिनै मोनायाव थबनो थांनानै हिनजावखौ माने सारप्राइज खालामगोन आरो बियो। बिदिनो खामानि मावबाय थाबाय हिनजावनि खोन्था सानबाय थाबाय जे दिनै किलिप होयोबा खोब मोजां मोनगोन हिनजावा होननानै। थिग टाइम जाबाय मोनायाव खामानि सामानि जोबनायनि उनाव बियो न'आव खोब आथुरै थांबाय। आथुरै थांनानै हिनजावनि जि अबस्था नुबाय बियो न'आव खर' गुदुं जालांदों बे मानसिया मा खालामना लाखो होननानै। नोंथांमोनाबो मिथिनो लुगैदोंबा बे भिडिअखौ खनसे लाइक खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानोबाथाय। दानिया आं खोन्थानो जे हिनजावा मा खालामदो। हिनजावा जि गावनि जि इमान गोलाव खानायखौ सैनानै गावनि खानायखौ फाननानै बियो हौवानि थाखाय गंसे घरि बायनानै लाबोदों आरो बेखौनो हौवाया नुनानै सानैनोबो माने बियो हौवाया हिनजावनो किलिपखौ हरबाय आरो हिनजावा हौवानो घरिखौ होबाय होनानै सानैबो खोब मोदै रथ' रथ' माने गाबबाय र' सानैबो माने खुसिनि गाबनाय बियो माने खुनु दुखु नङा जे सानैबोदि सानैखौ बेसेबां अनलायलायो बेसेबां मोजां मोनो। गतिके जोंबो जिबनाव किसुमान माने समाव जोंनि माने सम्पर्कफोरा मानिफ्राय माने गावस्रालायो थाखा फैसानि थाखाय आसलते मोजाङै संसार जानो बा मोजाङै सलिना जानो मिलि जुलि बेयाव माने कुनु थाखा फैसानि माबायानो फैया खोन्थायानो फैया। जों आसलते गावनो गाव माबोरै मिलायना थानांगो बेखौ माने जेब्लानो जोङो नांलायनो सासेजों बाहाना नागिरबाय थायोना होमबा जोङो माबा नङा माबा मोनसे सुथा नागिरनानै मानसिया नांलायखागोनानो आरो जाय माने गोरोबलायनायनि माने माबा सानो बिसोरो जेब्लाबो माने फिसा फिनला खोन्थायाव जेब्लाबो माने बिसोरो माबाया नांलायलाया जेरैखि जाया बिसोरो गावसोरनि नांगौ बुस्थुखौ मेनेज खालामथारो। जायखिजाया नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायबाय आंनि चेनेलाव गोदानै भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम। गोजोन्थों।